गैला लोगोफोर नै गयनि हाजिरा मावनानै जानोसै दिनैनिफ्राय फेसबुकआवबो ओइदि लाया भिडिअखौ जानाय नङा नोंसोरजों हाय लोगोफोर बयबो मोजाङै दं ना आंबो मोजाङै दङ लोगोफोर उपाय गैला गय konai हाजिरासो मावनो थांनो ओंखारगासिनो दं आरोना जोंहा न' खाथियावनो गय बागान लादों आरोना ओमफ्राय बेयावनो आंबो हाजिरा मावनोसै दा बिहावा बायदों आरोना ओमफ्राय बिहावनावनो हाजिरा मावनोसै हानगासिनो दं सानैसो आरो खननोबो दंफैखायो आफिमोना ओमफ्राय आंबो थांनो ओंखारदों आरोना इसोरनावनो हाजिरा मावनानैसो जानांसिगोनलै उपाय गैला इउटुब खुलिबाबो फैसा मोनला फेसबुक खुलिबाबो मोनला उपाय गैला आरोना हाजिरा मावनानै जानोसै दिनै ओइ नै जाहानि हाजिराफ्रा हाजिरा गोजा आंनि हा गयखौसो खालामदों गयखौसो दे मोखांखौ देखायाखै आयु नोंहासो माथो ओइ मावजि मेव मेव कुकुरुक कुकुरुक दे नालाय बाला सारनाय देखायलाय बाला सारनाय देखायलाय दे आयु आयु सारमारदोंसो गन्थङा बोरो गन्थङा मेगनालाय मेगना बोरो खुगा खोन्थालाय बाबाथाय खोन्थाखाया दे खोन्थालाय खुगाया बोलो नै मेथाइ होगोन दे खोन्थालाय आयु जेकेटखौनो इयाव फोराननो होनना बावबोलायबाय गय हानग्राफ्रा बिबिया मबाइलाव बिजि जगदीश मोनाव गयनि हाजिरासो मावनानै जानांसिगोन फेसबुकआवबो थाखा खामायनो हाला इउटुबावबो हाला रायजोफोरानो नाया नालाय एसेबो अना नालाय उपाय गैया हाजिरा मावनानै जानोसै दिनैनिफ्राय फेसबुक इउटुबखौ गारनोसै फुदुंसै जोंना अख्रांजों आङो ना नै न'निफ्राय गाइखेर एसे लानानै फैबाय फुदुंनोसै गय खनग्राफोरनो गाइखेरा ओरैनो एसेल' मोदोमनाय आन्थाल' लागाव दैखौ होना होबाय दैया 1 लिटार गाइखेरा 1 पुवा होन बखालि जादों जोंहा बखालि अखांनि बखालि आं दल थाया नालाय बाख्रबना लादों मावजिखौ नाहरलाय इयो सोर इयो हा मा फोथा बिलाय बैयो सोर हा सोर इयो आलु मा रायलायनाय जाखो बियो हा दुस्थ'आ नै गबाय नै गबाय हानखांबाय नै लोगोफोर जगदीशनि गया खै बस्ता ओंखारखो 10.5 बस्ता 11 बस्ता जादिया आरोना मोनसिगोन बियो 17-18 हाजारसो बेखौनोथ' रायलायदों आरो लोगोफोर न'आव फैबाय आरोना ओरैबायदि ओंखाम उखैथारबाय आरोना 3ता जाबाय माने फुङावबो बारा मोजां जानाय जायाखैमोन आरोना गय खननानै 3ता जाफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मायाव दिनै ओंखाम जादों आङो नोंथांमोना नायलाय लोगोफोर दिनै गामलायावनो होख्लायनोसै आंनि सब लाखाजोब्बाय आलु बाथोन नै बेदर नैथिं दबाव आलु ओंख्रि आलु बिलाहि आरोना जानोसै गामलायावनो आङो दिनै होथारनोसै जानाया उखैना थानो हाथारला नै लोगोफोर गामलायाव ओंखाम जानायखौ जासुलि बायदि नुयोना जासुलि आंबो एसे जासुलियानो
लोगोफोर आंना बारा दावराव दावराव भिडिअ बानायनो हाया आरोना न'नि मानसिफ्रा रायबाय थायो आरोना ओंखायनो आङो सिरि सिरि बानायनांगौ जायो नोंथांमोना अननानै आंनो थाबनो फैसा मोननाय खालामना हरदोलै रायजोफोर फैसा मोनबासो आङो रायजानो गसिगोन बोरायाबो रायबाय थायो न'नि मानसिफ्राबो भिडिअ बानायनानै मा मोनगोन होननानै ना अनहरदो आंखौ रायजोफोर थाबैनो फैसा मोननाय खालामहरदो फेसबुक आरो इउटुबाव थाखा खामायनो हायाबा गैला आंनि जिउआ बरबाद इमान खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनानै फैसा मोनाबा थैखाबाय आं बेखायनो आङो रायजोफोरनि अननाय लुगैदों आरोना रायजोफोर नोंसोर अनबासो आंनि जिउआ सान्थि थानो मोनगोन आरोना फैसा खामायनो हायाबा गैला बे न'आव थानो मोनला आङो खारखानांसिगोन लोगोफोर जानाय लोंनायखौलाय बेसे देखायबाय थानो ओमफ्राय जानाय समावनो आङो नोंथांमोनखौ बिदाय लाबाय आरोना आसा खालामो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय